हादानाव थांदोंमोन ओमफ्राय सिबिं बागान बेसे नायहैदोंमोन आंनि सिबिंखौ एसे नायलांदो नङा होमबा बबे जायगानि एसे ओरैबो दंलाबायो दिनै आरो खनसेबाव नैबे आंनि सिबिं बागानखौ नायनो फैफिनदों सिबिङा गाज्रि जायाखै नैबे खर'निफ्राय मोनसे रुगुं हरदोंना बेसिमबाय फाथो सेरना दोननाय बेसिमहालागै बावहाय माबा दं गासै 4 बिगा दं बावहाय बेखौ सिबिं खुबैजोबनानै होबाय ओरैबायदिखा गोगोम मोजां जाखादों बैजों दंबावो आरोबाव मा होननानै बुङो सिबिं खुबैनानै लामानिफ्रायसो खुबैनाय माबादों नालाय आङो खाथियाव थांथाराखै ओमफ्राय ओरै फाथोबो खुबैदों ओरैहाय बिस्रा बावहाय फैगोन बोसोरावबो सिबिं होजोबगोन आं बावहाय बे आरोखि ओमफ्राय बैजों दंबावो खुमब्राया नै बेनो खुमब्राया गोगोमानो थाइब्रै थाइबासो दङ ओरै मोखांजों हयजों ओरै मोखांजों 10थासो दं ओरैहाय 10थासो दं नुबानो लुंलायबाय देखोनो हायिनि खुमब्रा बारा गोबाव जायाखै सफैदा बाइकजोंनो फैदों दिनै ओरैहाय दंबावो सिबिङा एसे बुरजा खुबैदों सिबिङाखौ गासै 10-15 बिगासो जागोन मोजां जादों सिबिङालाय सोरां बाजाराव दिनैहाय आरोबाव स्रां खालामफैबावबाय आदामोन दं ओरैबायदि इन्टारेस्टखा नायबेबायदि आदामोन हादाननि बाजार आरोखि एमजेआथ' नै प्लास्टिक सोखाबाय अखा बाजैनि अननायाव दिनै बिराद साहा मोनलोंबाय नै बाजैनि अननायाव खोमसि जालायबाय आंनि सिबिंखौ नायफैदोंमोन एसे आंनि सिबिङा नै बेनो बाव एसे दङ 5 बिगा दं ओमफ्राय बैयावथ' खोन्थाखाबाय आं 10 बिगा ओमफ्राय नैबाव 5 बिगा 15 बिगा गासै औ आंनिखौ खोन्थादों आङो आंनि सिबिं बागानखौ खोन्थादों नङाब्लाथ' मानसिफोरा माबा आदा मोसौ लायनो थांनोसै दहायनि नों सल' खोन्थानाया बिराद गोथाव जादोंमोनलै आदा मोजां खोनादों नै बावहाय सोरां बाजाराव दखान गिदिर हिसाबै नैबे गंसे दं ओमफ्राय बेदर सेदर मोनलाबायो दिनै सानडे ना ओंखायनो बारा माबा जायाखै रबिबारनि अनगायै बिराद मोजां बाजार जायो आरोखि न'आ नै बेफोरबायदिनो सानसे समाव बैजों एसे होखारदोंमोन दाथ' गभर्नमेन्टआबो एसे दोननायनि प्लेनिंखौ लाबाय नालाय मोजांनि बाथ्रा बेफोरबायदि जुदि दोनहोलाङोब्ला बर' फिसा रावबो नङा बिसोर आरोखि थ' दोनथ'नाय जाबाय मोनाबायबो नैबे सोरां बाजारनिफ्रायनो हादानाव थांदोंमोन उदालगुरियावहाय हादाननि रायजो राजाफोरखौ लोगो मोनना बिराद खुसि मोनदों हेपि आं मोनजादों मोनलोङा आं बेखौ आलादा बाथ्रा खिन्थु हादान मानसिफ्रा ओरैबायदि गोजोनाव दं आरो बिसोरनि अननाय जिबनाव मालाबाबो बावनाय नङा दा जोंहा इउनाइटेड फ्रम अफ एक्सचेन्ज बियाना फैगौ अक्ट'बराव मोनसे फाउन्डेसन दे गायसन सान होमबा खालि आं मैगंनि बाथ्राखौ बुंदोंमोन आं मैगंनि बाथ्रा रायलायनायावहाय बिथांमोना मा मैगं नांगौ जोंनो लिस्ट खालामनानै हर बिदि बाथ्रा बुंदोंमोन ओमफ्राय आं बुंबाय बावहाय मैगं बेफोरबायदिथ' माबा बुंनाय गैया दा नोंसोरनिफ्राय हादानाव जेसेबां थारुननिफ्राय लानानै मैथानिफ्राय लानानै आरो बायदि रोखोम मा मैगं मोनो बानलुनिफ्राय लानानै बेखौ आं बुंदोंमोन नालाय बिसोर होमबालाय टेनसन गैया मा नांगौ लांफै थारुनाथ' बस्था हरगोन जिंखाब्लाबो बहलबाबो बिदि आरोखि न'खरसेयाव जिंखा थाइसे हरब्लाबो बहल थाइसे हरबाबो बानलुखौ खुरै मोनसे हरब्लाबो गोबां जायो ओंखायनो हादाननि मानसिफ्रा ओरैबायदि इउनाइटेड फराम अफ एक्सन डिपिनि दैदेनगिरिफोरखौ माने ओरैबायदि मोजां मोनदों इउनाइटेड फराम अफ एक्सन डिपिनि दैदेनगिरिफोरखौ माने थांजानोबो लुबैदों थ' जाय हक आं डेटखौ खोन्थाथ'ला आं माला लायगोन खिन्थु नैबावहाय क'क्राझाराव फाउन्डेसन दे गायसन सान खुंगोन बिनि थाखाय हादाननि रायजो राजाफ्रा माने ओरैबायदि हेपि जानानै दं हायोब्ला बिसोरबो सासे सानैब्लाबो आं लिंदों नालाय होमबा खालि मा बाथ्रा बुंलायो दैदेनगिरिफ्रा बेफोरखौबो एसे मोनथिना लानो हागोन ओंखायनो सोरबाफोर जुदि थाङोब्ला थांनो हागोन खिन्थु 3 तारिखखौ 21 तारिखआवनो फाउन्डेसन दे गायसन साना क'क्राझारावहाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों गावसोर बुंदों जों गावनि पकेटनि खरस खालामनानैब्लाबो खोनासंफैगोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोखि
जेखियानो जाया गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै आङो नैबे ब्लगावहाय सान्थिपुरावबो मोनफैबाय बेल'नो आरोखि बाथ्राया हादाननि मानसिफोरखौ बुंनो थाखाय राव गैयिफोरबायदि जानानै दं थ' आं ब्लगखौ बावहायनो फोजोबबाय